त्रिपुरा साराव जेकुनु आंदोलन खायाखै सक्सेस बंगिया आंदोलन मा खालायनाय तान हिमाले जों नुखा 2018 बीजेपी आईपीएफटी गवर्नमेंट खालायब्रो आप्रो बरक सिलेक्टेड खालायगा इलेक्टेड या सिलेक्टेड खालायनाय ब्लॉक नि चेयरमैन चंगलायगा किन्तु ताबुक तो 23 सपायगा अब मियत पाइथांगा ताबुक तिनि डिमांड हंगाय इलेक्टेड नानि नांनाय सिलेक्टेड बाया ओ सिलेक्टेड नरुई ताबुक इलेक्टेड बाय नानि नांनाय दति विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन खायना हिमांग अब तिनिया खाना हिमांग अब विलेज कमिटी निर्वाचन अंगी दं अति 70 विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन परे नों अरवा ब्लॉक नि चेयरमैन मा चंगनाय तार परे से सामु मा खालायनाय किन्तु विलेज ताबुक चेयरमैन करी फानो सामुं खायनानै थांतानि अरवनि आनि हेनि सामुंता खालायजाथुन सामुं काहामका खालायजाथुन पब्लिक नि जे डिमांड जे अरो जोंनि जनगणनि जे डेभलप नि बागै सामुं खालायजाथुन जों अरो नुखा ताबुक जिनि अरव वृद्ध भाता विकलांग भाता अरव निनि अरव विधवा भाता अबर बेलायखाय अब तमनेनि अब निनि आनि खागजा खायंगै तंखा जरा माना उपयुक्त बरक मानियांगै तंखा तै पब्लिक नि डिमांड दं अरव तेबो रेगा बीजेपी जखन गवर्नमेंट 2018 गवर्नमेंट फाइनाल प्रोजेक्ट कग्रिमानी 340 टाका मजुरी बारी हिनी जे सामानी आबर बारी नानी इंथों अब पब्लिक नि डिमांड रेगा नि जे वेतन मा बारी रिनाय ताई 100 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु 100 दिन 200 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु और 100 दिन सामुं खलायरिनाय हिनपानो दिनै 100 दिन सामुं मा खलाया जारा रेगा खलायनाय र एवं वेतन बारिनाय हिमानि अ वेतन बारी जागिया जदि और 200 दिन सामुं खलायरि खांगाय जदि और रेगा नि वेतन जदि और 340 टाका खाय बारी रिखांगाय जारा रेगा श्रमिक र बरबो माइ बुतै नंद्रब ओंखामन आबनि बागैनो पब्लिक र जनगण र अब डिमांड खलायो तेबो और सानानै थांगाय पब्लिक नि डिमांड तेबो तंगो तै कारेन्ट लामा तैनि कक सानानै थांगाय DWS न जों अब मानदाय नरक नुखना मीडिया नि माध्यमे मानो नुखना एवं नरक मीडिया बो तंगो आफ्रो गला तैनाय आंदोलन खलायमानि किन्तु अब लामावसो गला तै आंदोलन खलायको किन्तु अब जदि DWS नि दप्तर थांगैनाय बिन अफिसआव थांगै तै गला तलांगैनाय बुरि रक आंदोलन खलायप्रो तामंनाय आं सानानै मुचुङो DWS नों अरवो साजाक तंगो जल जीवन मिशन अब नों खानबला ना आरो जदि अमहायके जदि साजाक तंखांकाय नगो तै दावैरिनाय टेब बाय तै रिनाय नगो तैया टेब बाय तै माया नगो तै माया इंगाय तेबो तंगो स्कूल रगबो तै रिजाक नाय तै मान मारिनाय DWS किन्तु ता बुको स्कूलबो तै करे आं विजिट खायप्रुन नायमानि तै पारा तो तै थुनसि दंग्रादि नगद तो सालि आं पारानि कंनो सासिनाय पाराव तै करे स्कूल तै करे जो तो स्कूल न तैनि प्रॉब्लम एवं जो तो पाराव न तैनि प्रॉब्लम अंगि तंखा ओ तैनि प्रॉब्लम तांगै अंगि तंग DWS नि आं तिनि नंनि डिक्लारिओ नंनि मीडिया नि माध्यमे बुरि र गला तैनाय DWS सालसा दरना खायजाकनाय आं अबसे सानानि मुसुङो तेब सानानि मुसुङो अबनि प्रॉब्लम मानदाय इलाकाओ जे प्रॉब्लम दंमानि जाहाते अब भिडियो नि जे ब्लॉग नि थ्रुते जे रां फायमानि अब सामुं खलायनानै जाकथुन आर ब्लॉग नि थ्रुते जे जागाव विलेज कमिटी रां रहा जाकमानि अब काहमका सामुं खायजाकनानै इंथन आनि जे MLA फान्ति रां फायमानि आंबो अब हाय कभार खलायनाय अमहायकै जुदि कभार खलायका आंगाय तैतामो कारेन्टामो लामातामो कहा मंगै थांगामो लामा कहा मंखामो किन्तु जे विजिट खायनाय माने अमहाय जे प्रॉब्लम एबे लामा एकदम हामिया तै मानिया ताम नक मानानै तंमानि मानिया अमर बेबागनि प्रॉब्लम न नुगजाखा किन्तु अमहायकै गुरि नायनो मकल बायथां नुगुइनो अ प्रॉब्लम रक नुगो अ प्रॉब्लम रक नुगुइनाय कक रक माति सानाय कक रक तिसाव तासिन चिनि तनि बाबु सागा
जे हॉस्पिटल नि कक आव हॉस्पिटल तो खरकसा डॉक्टर बहिंगे तेबो डॉक्टर नांगनाय स्पेशलिस्ट डॉक्टर नांगनाय मेडिसिन डॉक्टर नांगनाय गायनो डॉक्टर नांगनाय चाइल्ड डॉक्टर नांगनाय आबनि बगिना आं चिठी सैका चिनि माननीय मुख्यमंत्री न चिठी रिमाने आबनि ताखान उत्तर मायाखौ तामगा हंगा खरक जाबाय कुनु दिनो हॉस्पिटल कासे चालु गैमाया आबनि बगै दिनै नं मिडियानि माध्यमे तैसा आं रिक्वेस्ट खालायनाय जदि अब थां सगैदों माननीय मुख्यमंत्रीनि खुन्जो थां सगैदों अति सत्तर दति चिनि मान्दाइ हॉस्पिटल दति डॉक्टर पाथकनानि उंथन ना हय ताम उंनो साइमिया पाब्लिक तो दर न तालारि पाइखा आसुबाय थागला जदि ताबो जदि दति एक्शन दरि खलायांगाय डॉक्टर हयांगांगाय चिनि पाब्लिक रो देबो अब कठोर पर कठोर आंदोलन थांगानि बाध्य ताखलायतुन आबसे सानानि मुसुं बोसोर दाबिने तै तिनि अब डेपुटेशन लाइक बिदिन चौदह तो डिमांड तंगो अबनो तै लामा कारेन्ट कबर जत्न खबजक जा जेटा सीडीपीओ नि जे बिरदबा भिडियो त आशा खाता सु जरा तिनि जरा आं त हाब्लिया त परंनो हाबिका हैन 15 दिन 15 दिन जों जे 14टा जों डिमान्ड माने 14टा बर फोनो खायने तिनि बिदि साहेब पौरखा ओंखाय 14 दिन बा 15 दिन बिसिं बर खलायाखा चिनि जे गदाल चबा जों खलायफिनाय जों बनब सायखाबका याखै जों चिनि बिसि जे दंमानि मानदे आमचे जे 26 ला बिसि दंमानि ब्लक नि आन्दार जों 26 ला बिसिनो जों तालारनाय जों साम खायरिया इभेन जों ब्लक नबो तालारनाय बगै जों साइ दंनाय 15 दिन बिसिङाव जोंनो जुदि प्रपोजल गाहाम होयाखै कथार होयाखै बेलेखेना हामबाय चिनि मिडिया पार्टनारनो चिनि वातै सातुंग फानो जोंनो लग्रिमान बगै जों तिनि मानदे आदि ब्लक एबा मानदैनि जे ब्लक अफिसाव फाय जों डेपुटेशन दखा ओ डेपुटेशना जों दुइटा स्पेशली प्रोटेस्ट रैली कैसे चिनि डेपुटेशन कैसे जों खलायका प्रोटेस्ट रैली इंगाय चिनि कक बरगनो जे जों जे रोमान हरबो जों सानतंग माने रोमान स्क्रिप्ट जे सानतंग माने आम दाति खायनांथु ते कैसा जों डेपुटेशन रोमानि के चिनि आमचाइनि जे बियाल जों जालनुगै दंमानि दैनि हयते कारेन्ट हयते माने स्कुल जे चिनि प्राइमारी स्कुल रक सनाम जायगे पद्र पद जों दंमोन आमनो जों जालनो जों सालायका ताइ चिनि मानदाय स्पेशली कैसा पीएचसी दङ एबा हॉस्पिटल दङ ओ हॉस्पिटल चिनि एमएलए साहेब दङ चिनि एमएलए साहेब अब अनेक बार चिठी सैका जों निजी पार्टी हयते सैका फिया जों ताबो फानो डॉक्टर माया डॉक्टर खरकसान अर ओपीडी बसांना नांगो फुं दिपर सारि हर साल पूरा बसायजों खलायै खायसिनि खलाय लुमुइसे खलाय जों सरि बिन साक्से हामयां दंसि आमरनो जों जालनो जों कातिरना बागै सानान बागै जों फायलेका ताइ चिनि लगी तिनि हाबका चिनि मानदे ब्लक प्रेसिडेंट बरमना सुबुत देबरमा वर्किंग प्रेसिडेंट चिनि बरमना असिम देबरमा वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट जितेन देबरमा अमाहायके चिनि टीडब्ल्यूएफ नि ब्लक प्रेसिडेंट जों अमृता देबरमा ताइ चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जों चिनि बायनुपुर बरक जतन जों हाबलायका जों कक सालायथिनि जों 15 दिन अल्टीमेट जरारका 15 दिन बिसिङो जुदि चिनि जे जों सामानि चिनि जेवरा 14टा पॉइंट जों तिखलाय सामानि आमा जों नंनरनाय अफ पेपर नाय जों 14टा पेपर 14टा पॉइंट नाव जों कक सालायका ताइ कैसे जों सालायका जगो जे उगनि बीएससी नि एबा ब्लक नि चेयरमैन वाइस चेयरमैन जे 10 इयर तमय बं जे जरा तमनि जरा पाइमान सने बालुक जा खायफानो बरंनो ताबो अरा आसुगै बरंनि जानिजा निमते बंनि इच्छा मते बरक अर चिनि बरंनो डिप्राइभ खाय दङ जत बरंनि बागै नायनानै जे चंगै रहमानि बरंनो के बरं नाया जानिजा खागै नायमानि आमनो जों सालायका बं 10 इयर पाइजक बं जरा पाइफान बरक अर आसुगै सामखाय दङ आमनो जों बिदि साहेबनो सायखानारका आम दाक्ति न रसनांथुन जेसक जरतै चिनि बिसि इलेक्शन यासा बिसि इलेक्शन नि यागुलो बीएससी चेयरमैन साबंनाय इंया आमुलनिको बिसि इलेक्शन यासा अर ब्लॉक चेयरमैन एबा वाइस चेयरमैन तंमांगनानि जों कक सालायका आमुंनाय हिनि चिनि बिदि साहेब जरारका जोंनो साका जों तैसि बन आल्टिमेट जरारफिको 15 दिन बिसिङो जुदि जों चिनि जे 14टा पॉइंट न जों जुदि जरानि मते जों माया खाय आमो से तेब कतर जों आन्दोलन थानाय जों चबा थानाय चिन तिब्रासान बागै जों जे पारसेक जों चबा खालायनाय हायने बागै जे चिन मिडिया पार्टनार संनो जदन तिसा हामया फरायन ककर मथाका हामबाय पुलिना मिडिया ताखुक संनो जों थांनाय 5 बोसोरतै ताबो अ विधानसभा लाइमेनि परेबो बीजेपी गभर्नमेंट निते त्रिपुरा हास्तेव पहाड़ अंचल कुनु डेवलपमेंट इंया कुनु रेगा कास्ट इंया ताई बसकांनि उसकां थांनायाव कायसा जों नुकजाखा त्रिपुरा सरकारनि हयते ककब्रक स्क्रिप्ट न रोमान स्क्रिप्ट बाय खाया बांला स्क्रिप्ट बाय खाया हनै आबनो जों बेलायखेना सेलेङो आबनो जों बिखुब खालायो
aboni bagi जों तिनि ब्लक डेपुटेशन खालायजाकनाय ताई बसकांगो इलेक्शन जुदि न खाया हंकाय बिसि इलेक्शन खाया हंकाय जों टोटाली ब्लक लक रजाकनाय जों बिसि इलेक्शन खाया साक पर्यन्त जों चिनि म मान्दाइ ब्लक बिसि चेयारमैन ताई वाइस चेयारमैन चंगजागलाक आबनो इमिडिएटली ब्रक आउट मा खालायनाय ओइया हंकाय चिनि चबा तेबो बसकांगो कतरं नान बागै थां दं तिनि कय दफानि ब्लक डेपुटेशन जों तिनि 4 दफा चिनि जे ओको जों 4टा पॉइंट न सुइका अ 4टा पॉइंट चिनि प्रथम रोमान स्क्रिप्ट आबनि बागै हंकाय तकेसा डेभलपमेंट हंकाय ब्लक चेयरमैन वाइस चेयरमैन कताल चंगजिगेसा ताई बिसि इलेक्शन अ 4टा न तिनि ब्लक डेपुटेशन थां तिनि बसु जते लोक दं तै तिनले जों तिनि अ जगा हाजारनि ऊपर बरक दङ जों गाना गेनिन सिमिन हारि खलायका आवश्यक बाय जुदि न बसकांगो आलोचना ओ फाइसकया हंकाय नाहार मुंगो फाइसकया गभर्नमेन्ट नि हंकाय जों बसकांगो तेबो गोबां बरक तै आन्दोलन खायन बागै बात दं